तो कैसे हैं आप लोग? तो माबोरै दङ लोगोफोर नोंथांमोनखौ आं बिटिआर रस्टार इउटुब चेनेलाव दिनै खनसे पिन बरायफिननाय जाबाय माने नोंथांमोनखौ आं दिनै खनसे इन्टारटेन खालामनो फैफिनलायबाय थ' नोंथांमोना बिदि हिलायबाय थादोंबा हिलायनायखौ दसे दोनथ'नानै आं भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय मानोना नोंथांमोना बेयाव जोबोद सुद्राबै मानसि नुगोन थ' भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों बे भिडिअखौ जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायनाय जादों बे भिडिअखौ रावबो गोसोआव लानाङा आरो गाबबाय थानाङा थ' माखौ नायबाय थादों होनबा फैदो होनबा भिडिअखौ जागायनोसै ओइ टेक्ला हिलनाया जोब्बाय मांखार स्टार्ट खालामदो इन्ट्र'आ तो कैसे हैं आप साला सेस खालामगोन बिसोरो सेस खालामगोन नोंथांमोनाबो आं जानाय बायदि जानाय खिन्थु आं जेब्ला बेखौ टिकटक खुलिना नायदोंमोन ना अब्लाना साला हिन्जावनोसो नायबाय थादोंमोन ओमफ्राय मा जाखो दसे थाना नुबाय माबा सुन्दाय गोनांसो ओंखारना होबाय आरे बिसोरनि थाखायनोथ' जों बायदि सिंगोल मानसिफोरा नोंसोरथ' मिथिखाबाय जानांगौ आं मा बुंनो नागिरदों थ' बिसोरखौ भगबाना मानो सिगाङावनो हिज्रा बानायना हरजाबा ओइ ओंखाम उखैलै ओंखाम उखैबाय आथिङानो गैयाना आखायानो गैया खुरना जाय थां नोंखौलाय माथो हाबा खालामथारदों आंलाय संना खावना जाहोनो हिनजावखौलाय मानथो नांगौ ओइ मा बुंदो जेंग गथ' साला दिगदार दं नुदोंना नुवाखै आंनि बडिखौ जोगगासिनो जोनानै दैमा बारहोगोन गथ' नुदोंना नुवाखै आंनि बडिखौ आरे आब' नों जायखौ बिक्सनि बायदि बडि साना लादों बे बडिखौ ना गोरानसो होननानै बुङो आरो जोंना होननाय बाथ्राखौथ' बाददों साला आब' नों बारजोंनो बिरखारलांगोन मोनथिबायना भाइयों बहनों यह देश बदल रहा है लेकिन कुछ लोगों का दिमाग नहीं बदल रहा है इस सज्जन को क्या तकलीफ है भाई क्या तकलीफ है इनको आरे बिमा मोसानाय जादों बिदि फैखां मोसाबासो मोसानाय जायो नामा साला बिदि मोसानायनि सारै डाइरेक्ट गानालासिनो मोसानायानो मोजांसिन जागौमोन मिथिबायना नायग्राफ्राबो एसे इन्टारटेन मोनगौमोन मिथिबायना नोंसोरनि थाखायनो साला सिंगोल सेंग्राफ्राबो हेन्डेल मारनायनिफ्राय पेडेल गानायाव लागै सेस जाथारबाय अबस्थाफ्रानो गैथारला साला मिथिगोना आरो बे आबैनिखौथ' बाददों आरो बे आब'निखौ नायलाय बे आब'निखौ जाबाय आबौ फासायनांला बांद्राय जाबाय बोरैबा साला केमेरामेननि टसआव नांफ्लांनांगौमोन ना जिफ्लंलांगोन नांबाथाय आंनि दा गैया पिपि बै फाग्लि मा बानायनाय जादों बियो आं टट'फ्रासो नुबानो मा गोसो आवलिदों लोगो आरे आब' नोंना गोसो आवलिदों ना मा आवलिदों बेखौ नों नोंनि लोगोनो मानो खोन्थानो गोनां जादों हायोब्ला नोंनि बिएफ सरि नोंनि बयफ्रेन्डनो खोन्थाना लाबानो जायोना होमब्लाना नोंना गोसो आवलिदों ना मा आवलिदों बे गासैबो सेस जाजोबलांगोन थ' बास यार बेफोर गोसो आवलिनाय मा आवलिनायफोरखौ साइडनि दोनथ'दो बिसोरना गोसो आवलिनाया आवलिखाबाय थागोन सोरनाबा आवलियाबो आवलिफागोन बिसोरनि थाखायनो ओमफ्राय आं दाख्लै सासे साबस्क्राइबारनि कमेन्टखौ फरायनो नायदोंमोन बिथांनि थाखाय आं जोबोद दुखु मोन्दों बिथाङा आंनाव सोंहरदोंमोन जे माबायदि बिथाङा आंखौ माबायदि बियो फट' इडिट खालामो होनना सोंहरदोंमोन नाथाय आङो फट' इडिटफोरनि बांद्राय मिन्थिया माबायदि खालामो फट' इडिटफोरखौ नाथाय आंनाव नोंथांमोना सोरबाफोर काइन्ड मास्टारनि बाथ्राफोर सोंनो गोनां दङब्ला काइन्ड मास्टारनिखौ आंनाव सोंहरनो हागोन खुगाफोर
खुगाफोरानो थांथारलै माथो जागोन थ' दिनै भिडिअ बेखिनिल'सै भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबसक्राइब खालामदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुआलासिनो दा थां थ' नेक्स्ट भिडिअ आं नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाना फैनो नाजागोन थ' बाय बाय लोगोफोर